तो हेलो गाइस नमको आंनि फुड ब्लॉग एडिशनआव दिनै आरो खनसे फिनसे बारायफिनबावबाय गाइस तो गाइस दिनैनि भिडिअआ जादों आङो दायो आब' गेमस्रिखौ लोगो हमनो थांनि आरोना गाइस माने इनफरमेशनथ' हराखै आङो आब' गेमस्रिखौ जेनेबा पनसन जेबो खालामाखै आरोना जास्ट लोगो हमनो थांगोन मानो होनबा बे गबसारा गरेस्वर गबसारा होननायाव आब'आ दिनै फैगोन आरोना बे बैसागुनि मोनसे बिदिनो प्रग्राम आरोना बेयावबो मोसानाय बैसागु program तो बेयाव केमस्ट्री आब' फैगोन दायो ओमफ्राय जों बेखौनो नायनो थांनो नागिरदों आरोना लोगोजों आंजों बेथिं दङ सोगोमबाय हायन जों सानैबो थांगोन आरोना दा गाइस जोङो गबसारा गरेस्वराव थांगोन दायो नायलांबाय थादों नोंथांमोना जोबजासिम तो गाइस बेनि सिगाङावनो आं मोनसे खामानि मावग्रोना लानि तो आं माने ब्लाड ग्रुपखौ चेक खालामाखै दिनैसिमहालागै आंनिखौ बोरायलायलांबाय एसे मानसिया थेवबाबो जेनेबा ब्लाड ग्रुप चेक खालामना लायाखै तो बेनि थाखायनो जोङो दायो फार्मासियाव हाबैनि ब्लाड ग्रुपखौ चेक खालामनानै लाग्रोनि उनाव जोङो दायो गाइस आंनिफ्राय बेखौ थै दिहुननि मानो होनबा थै फाग्ला सिरथा नै मोख्राफ्रा एकदम सैमा फिसा बायदि रायलायबाय थायो गाइस मानो होनबा बेयाव थै दिहुननो नागिरनाया बेनो जोंना ब्लाड ग्रुपखौ चेक खालामनि आरोना गाइस जों मानो थाखाय जोङो ब्लाड ग्रुपखौ चेक खालामनो नागिरदों बेखौ नोंथांमोननो दा उनाव खिथागोन ओमफ्राय नोंथांमोना सोरबा साननो हागौ गेमस्रि आब'खौ लोगो हमनायाव माने ब्लाड ग्रुप नांलायलायगौ नामा होननानै तो बिदि नङा दा दसे उनाव खिथागासिनो दे गाइस नायलांबाय थादो बेयावनो बानायगोन ब्लाड ग्रुप चेक खालामगोन आरोना जोंनो नांगौ जादों माखासे मा होनो पार्सनेलि एसे मोनसे खामानि दङ बेयाव नांगौ आरोना ओमफ्राय नै बिथिं खालामग्रा दङ जोंना आदाया नामखौ तपन बर' बैसोआ माबा आंना 22 खारेखौ का खाराव बेसेबां दं खाराव 22 माबा आना कट नायना होका बेयाव डाइरेक्ट नोंना मोनसे ओंखारखागोन ना कागज ओंखारगोन माबा मालाबा थारमाने डकुमेन्ट्स ओंखारखागोन ना डाइरेक्ट ओंखायनो डाइरेक्ट नायनांगौ होखानांगौ आंथ' मिथियो माबायाव 2000 आवमोन 2000 बा 22 बोसोर नोंथ' 22 जाबाय ब्रा ओमफ्राय बेबो खालामगोन नै बिथिंजाय सोगोम जोंना दस्थिया मा ओरै बुजा सुइ नामा ब्रा गुरै बानायनांगासिगौ हा गुरै बानायनांगौ आयौ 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 बोनाङा दे होबायलै ब्रे सादों सायोब्रा आंनिखौ ब्लाड ग्रुपखौ देखायगोन नोंथांमोननो दा एबार ओंखारसिगोन बेसेबां एलकहल जादों बेसेबां एलकहल जादों गाइस दायो जोङो थैखौथ' होखांबायानो ओमफ्राय रिपर्टखौ नेनोसै मा फैयो ना मा होनो बोरायलायलांबाय दिनैसिमहालागै आङो ब्लाड ग्रुप चेक खालामनो लायाखै आरोना ओरैबायदि जाम्बा बुंबाथाय आंनोसै आरोना गाइस थ' नै बेबो सासे जाम्बा आरो बेबो बोरायलायलांबाय खिन्थु दिनैसिमहालागै ब्लाड ग्रुप चेक खालामनानै लायाखै मिथिया सोरनि जोलै बेसेबां लोङो बेसेबां जायो बेसेबां एलकहल इउज खालामो गासैबो ओंखारजोबसिगोन दा होननायसै बिदि नङा गाइस जास्ट ब्लाड ग्रुपखौल' चेक खालामदो दा दसे उनाव देखायगोन आं दे थ' गाइस फाइनेलि आंना फैबाय नै बि पजिटिभ ना मा होनो आंना ब्लाड ग्रुपआ आरोना गाइस दासो चेक खालामनो सम मोनदों आंहा बोरायनानै गाइस ब्लाड ग्रुप चेक खालामनायनि जाहोना जादों बे आंनि माखासे पार्सनेल खामानिनि थाखाय नांगौ जादों आरोना ब्लाड ग्रुपखौ थ' ओंखायनो आं बानायदों थ' माखासे खामानियाव बेस्थ' थासिगोन आं साननैसोनि उनाव ओमफ्राय दायो केमस्ट्रि आब'खौ जोङो लोगो हमनो थांगोन ओमफ्राय दा बेनि सिगाङाव आरो मोनसे खामानिबाव बे खामानिखौ देखायनि आं नोंथांमोननो थ' जोंनि खाथियावनो दखानाव आइफन लाबोदों होनो आरोना आइफनखौ नायनो थाङो नोंथांमोननोबो देखायगासिनो जायफोरा आइफन लानो गोसो एसे नायनानै लादो दे गाइस जों नायनो थांनि आरोना ओमफ्य आंजों सोर सोर थांगोन आइफन नायनायाव सब आइफन लाभार गोजा आरोना बिसोर गासैबो देखायनि आं बेबो आइफन लाभार सासे मोखांखौनो खेबबाय थानाय मानि लासिमिलाय नै बेबो सासे आइफन लाभार ओमफ्राय बेबो आइफन लाभार ओमफ्राय गप्र'सो ए गप्र' लानानै बानायसै बे आइफन लाभार बेबो खिन्थु बुंना लानो हायाखै बेस्रा दखाननि स्टाइलखौ नायनानै लाग्रोदो ओरैबायदि डेन्जार स्पेसियेल नुदों दा गाइस ना बेयावनो लाबोदों होनदों मिथिला नायना लानोसै गाइस बेनि दामा दङ 69,900 लिरनाय दं आरोना 12 मिनि बेयो आंथ' बेखौनो लुबैखायो लुबैनायलाय ओमफ्राय बेखौनो ग्रोब लोगो मोनफैदों दा फैसायाथ' गैद्राया उनफ्राव लानाय जाबाथाय लासिगोन आरोना गाइस बेखौ उपाय गैया खुलिना नायनो हागौमोन खिन्थु पेकिं दङ अर्डार दङ बेनि थाखाय खुलिना नायनो होआखै बेखौ उनाव लाथारोबाथाय बाय माबासिगोन खुलिसिगोन उनफ्राव फाइनेन्सआवबो लानो हायो नै बेयाव फाइनेन्सआवनो लाना थांनांसिगोन उनाव फैसा थोस्लाबा दा दे
गाइस आइफोन को नायनो फैनाया बख'नानैबो होजासै आरोना जोङो गाइस लासिं सिं उपाय गैया बिराद नायनोलाय लुबैदोंमोन ओमफ्राय आं लागोनखौ टारगेट लानायालाय बेखौनो लाखादों आं टारगेटखौ जेनेबा एसे खम दामिनि बारा दामिखौथ' हाया लानो माजोंबो नङा जाहैबाय जेनेबा 12 मिनि 11 बेफोरखौनो लागोन आरो लायोबाथाय आइफोनखौ बिराद बिनि सायाव बिराद गोसो दङ लानो थाखाय आंनि फेभरेट बुस्थु आरोना बियो आइफोन होननाया ओंखायनो लानो थाखाय बिराद एक्साइटेड उनफोराव लानो हायोबा लासिगोन लानो हायाबाथ' उपाय गैलालै गाइस दे दिनै नायनो लुगैदोंमोन बिराद खिन्थु दिहुनना होजायासै थ' बाख्लाखौ नायनानै फैनानै एसे गोजोननायखौ लाबाय आरोना गाइस दांनानै बिराद मोजां नांबाय थ' नोंथांमोननोबो देखायनो सानदोंमोन खिन्थु खुलिना होआसै नालाय ना गाइस जाम्बा मानसि जोंफोरा लानोबो हाया बेनिखायनो बाख्लाखौ नायना फैनांबाय आरोना ओमफ्राय दा जोङो थांनोसै बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम दे गाइस थ' गाइस दायो आइफोनखौथ' नायनानै फैनानै बिराद लुगैबायमोनलै आयौ गाइस मोनजायासै मा खालामनो दालाय ना फैसा थाखा गैया ओमफ्राय दा जोङो थांनि गेमस्रि आब'खौ लोगो हमनो गेमस्रि आब'खौ लोगो हमनो नङा नायनो थांनि आरोना गाइस जोङो बे मा होनो गरेस्वर गबसार जिथु गबसार होननायाव आरोना बेयाव फैगोन दायो गेमस्रि आब'आ बैसागुनि प्रग्रामा आं नोंथांमोननो दहायबो खिथादों फार्स्टआव ना थ' बेयाव फैगोन नालाय जों बेखौ नायनो थाङो थ' भिडिअबो लागोन नोंथांमोननो आङो देखायगोन गेमस्रि आब'खौ दिनै आंनि भिडिअआव रियेलाव आरोना रियेल माने नोंथांमोनाथ' भिडिअसो नायगोन नालाय आंसो रियेलाव नुहैगोन होननायसो जाबाय ना गाइस थ' उपाय गैया आङो सेकेन्ड टाइम नुगोन दिनै गेमस्रि आब'खौ माने रियेलाव आरोना थ' दा जोङो नायनो थाङो लोगो हमनो थाङो गेमस्रि आब'खौ ओमफ्राय गाइस भिडिअआथ' बिराद गोलाव जासिगोनलै ना दहायनिफ्राय गोबां बानायबाय आङो भिडिअआ बिदिनो मानिबा हाबलाजोब्बायना गाइस ओमफ्राय दा गोलावद्राय जागोन ना ओंखायनो आङो गेमस्रि आब'खौ बेयाव लोगो हमनाय बा नायनाय बे गेमस्रि आब'खौ देखायनायखौ आङो नेक्स्ट भिडिअआव होसिगोन नामा गाइस नङाबा बिराद लं जाद्रायगोन आरो भिडिअआ आरोना नोंथांमोना बरिं जालांजोबगोन नायनो थ' बिदिब्ला आङो नेक्स्टआवनो होनोसै बेखौ दे गाइस गाज्रि मोननांला बोरैबा थगायनाय बायदिबो जाहैसिगोनसो नोंथांमोनखौ एक्सुवेलि थगायनो सानाखैमोन माने भिडिअआ लं जागोन नालाय ओंखायनो स' उपाय गैया नेक्स्ट भिडिअ होनोसै आङो दै गाइस थाबनो हगारगोन आङो दा नैखौ हगारबाय नालाय दायोफोरनो आङो बेखौ हगारनोसै ट्राइ खालामगोन आरो एसे स्पिड खालामनो दे गाइस गाज्रि मोननांला दे ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ होसिगोन आं बेखौ बाय बाय गाइस दै गेमस्रि आब'खौ लोगो हमनायखौ नेक्स्ट भिडिअ होसिगोन खननै खनथाम बुंफिननो गोनां जाबाय दे गाइस बाय बाय गाज्रि मोननांला दै